खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 सेप्तेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। वृष राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। मिथुन राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन, मोजां सान। सिंह राशि, माबा मोनसे दावबायनायाव जेननांगोन, गोहो बोलो गैया जागोन। कन्या राशि, नोंथांनि गोरोन्थि हाबा मावनायाव बिमाया गोबां दुखु मोननांगोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। तुला राशि, गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि, नोंथांनि अहंखारनि थाखाय न'खराव रांखावरि जोबस्रांलांगोन, न'खरा गोबां जारलायाव गोग्लैनांगोन। धनु राशि, गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मकर राशि, मोनखानाय मुवा बेसादखौ खोमाफिननांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि, नोंथाङा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन, दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। मीन राशि, माबा मोनसे मोजां खामानि मावनो खाबु मोनगोन, सुख सान्थियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।